एइ गथ'फोर नोंसोरखौ बुंदां नोंसोरखौ बिमाखौ बुनानै थै रना रनि खालामबाय बिफाखौ लेंग्रा खालामबाय बिमायासो जोनोम होदोंमोन बिफायासो थैजों जोनोम होदोंमोन बिमानि बिफानि थैजों जोनोम जानाय फिसाया बिफाखौ बिमाखौ बुनो हायो नामा बुनो हायो रायजोफोर बुंलाय बुनो हायो नामा बुनो हाया बिमा बिफाखौ बुग्राया गावबो सानसे फिसालाजों बुजाफिनगोन पुरा बुजाफिनखागोन कि बुजाफिनखागोन नंगौना रायजोफोर बुजाफिनगोनब्रा डाइरेक्टखा बेखायनो बुंदों आं गियानि गुनि जा लेखा फराय कलेजाव थां MA BA फराय साख्रि ला डक्टर जा इन्जिनियार जा बेफार खालामनानै जा साख्रि बाख्रि मोनाबा रायजोजों अनलायनानै संसार जा आं बेखौसो बुंदों खिन्थु बिमा बिफाखौ बुनो मोना जुदि बिमा बिफाखौ बुबाय बिमानि बिफानि बुंनाय रावा रज'यो साव होनांगौबाथाय फाब नांखाबायबो डाइरेक्टखा होनो फाब नांखाबायबो बेखायनो हसियार जा नोंसोर जुदि दानिफ्राय हसियार जुदि जायाब्ला उनावसो मोनफ्लांगोन बाबुफोर उनावसो मोनफ्लांगोन ना रायजोफोर नंगौना नङा ओरैबो जाया ओरैबो जाया ओरैबो जाया ओरैबो जाया आदा खावनिया अलसिया मा जागोन गोदाव सोराव जागोन बिमा बिफाखौ जै बुबाय बिसोर बुंनाय रावा जामारोलै नंगौना रायजोफोर फुरा जामारो अख्राथारलै गथ'आ हाखौनो होलाङा आं बिनो दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे फिथामलिया एसे बेबायदिनो हाखौ एफा जुदि फानलाङोब्ला नों जुदि मावाब्ला बोराय बुरैयाबो मावनो हालाबा बिसोर हाखौ फानखागोन नंगौना नङा रायजोफोर फानखागोन बिसोरो मावनो हाला बोराय बुरैया नोंहा लांफां ओरै थां ओरै फै ओरै फुरथि खालाम जाला लोंला देहा थानायावल'सो देहा गैलाबाथाय गैलाबो मिथिखा